खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 जुलाइ 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। करिमगन्जआव सासे 9 दान जानाय गथ' गोरलैखौ लोमजानायनि जाहोनाव गिबिसिनाव लाइफलाइन मुंनि गंसे हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बे हस्पिटाला सिलचर मेडिकेल हस्पिटालाव रेफार हरनायनि उनाव सिलचर मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय बाय थानाय समाव गोरोन्थि फाहामथाय जानायाव गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'आ किशोर कुमार मुंनि सासे सुबुंनि फिसाजोमोन। उनाव गथ'आ थैनायाव गथ'नि नखरनि मानसिफोरजों आरो हस्पिटालनि मानसिफोरजों थैनायनि जाहोनखौ हस्पिटालनि मानसिफोरा फोरमायनो हायैयाव नांलाय खमलाय जादों आरो गथ'नि नखरनि मानसिफोरा बे जाथायनि सायाव पुलिसनो केस होनानै थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। टमेट' एबा बायगन एबा फान्थाव बेलाथि फाननानै 30 लाख रांखौ खामायनो हानाय सासे मैगं गलादारखौ इनाय बुथारसे बुथारनानै गारना गालांदों आरो बे खौरांखौ आथिखालाव रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ। आन्ध्र प्रदेश रायजोनि सिङाव थानाय मादानापल्लीआव सासे 62 बोसोर बैसोनि टमेट' फानग्रा जाय सुबुङा जुलाइ दाननि गिबि सप्तायावनो टमेट'खौ फाननानै 30 लाख रांखौ खामायदोंमोन। बे सुबुंनि रांखौ माखासे दुथां सिखावफोरा खावनो थाखाय इनाय बुथारसे बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय राजाशेखर रेड्डी। राजाशेखर रेड्डीखौ बुथारनाय जाथायाव गुबुन मैगं गलादारफोरा आखाइ दं होननानै रेड्डीनि नखरनि मानसिफोरा पुलिसनि सिगाङाव फोरमायनानै गोख्रों दाबि खालामनानै पुलिसनो केस बोनाय जादों। दा बे जाथायनि सायाव आन्ध्र प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनोबो दङ। भारत हादरनि इसर'आ chandrayan 3 थामथि अखाफोर मिशनखौ मैया सतीश धावन स्पेस सेन्टार आन्ध्र प्रदेश रायजोनि सिङाव थानाय श्रीहरिक'टायाव बेलासिनि 2:35 रिंगायाव लन्च खालामबाय आरो जाफुंसारबाय। पानेरि विधानसभा बियाबनि बारग' एमएलए कमलि बसुमतारी बिथाङा डिलिमिटेशननि सायाव खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेयो पलिटिकेल मार्डारनि अनगा जेबो नङा होननानै रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। फंसेयैनो बुंनाया गोब्राब जागोन। बे एक्सुवेलि गाज्रि दा मोनथों गुबुना, खारन गुबुन गुबुन पार्टियाव हाबजोबना दोङो बर'फ्रा। जोंखौ पलिटिकेलि मार्डारनि बादै जेबो नङा डेलिमिटेसना। जों जेसेबां सिख्रावबाबो उदालगुरि भैरबकुन्द'आनो होन बा उदालगुरियानो होन बा जियानो होन, बेखौ इमान सहजै इसेबां गोरलैयै बिसोरो गनाया। आरो बेखौ जुदि सिगांनिफ्राय जों जुदि माने खोब स्ट्रंलि जों बुंबोबाय थायोमोनब्ला, खारन जोंहा दा सरकार दङ बिटिआर सरकार। बे बिटिआर सरकारा बेफोरखौ दायित्व लानांगौ मोनसे खोथा, अकल क'क्राझार जाबानो जाया नङा। दा बेखायनो जोङो थाङै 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 एकमात्र जोंखौ पलिटिकेलि एकेबारे क्रास डाउन खालामनायनि पलिसि बियो सरकारनि। बेखिनियानो मोजां मोनदों। गोदोनि जेनेबा प्रथम अबस्थायाव जिबायदिमोन, दिनै आइजो आफादा बे स्टेजाव गैला। जानो हागौ बिसोरो एसे इनेक्टिभ जादोंब्लाबो, खिन्थु दिनै बे आइजो आफादा बहुद आवगायबाय। आरो बिदिनो जेनेबा आंथ' बे आइजो आफादखौ खुनु दिन गाराखै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।